guys, welcome back to JNB Vlog. गिबियावनो गासैनिसिमबो हेपि दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि हेपि दिवालीनि ब्लगखौ नायलांबाय थादो। नै बिजा थालिर दंफां दानहैनो नागिरदों जोङो। नै बिजा साखि बै गोजौआव बमा फोरानदों बमा। नै बिथिं जाहा डेक'रेट खालामजोब्बाय। दानो नुनाय नङा बिखौ। दा मोनायावसो नुगोन। थारमाने फिटिं बानायजोब्बाय। दायो जों थालिर गाहैनो दानबाय नै दायो। मोनसे दानना लाबाय आरो मोनसे दानबावनांगोन। नै आरो मोनसे दानबावनो नागिरदों। फांनै जाबाय। फांनै गायखायो। स' गाइस नै जों दा थालिर दंफांखौ गायफैबाय। मामाखौबो देखायदो एसे। Neharika. Ma. So guys, जों दा गालसि स्कुलाव बिबार खाफैदों। फुम न' केमेरा हम। सोमावबाय थानाङा। खाजोबलांनांगौ नामा? गाबोन नायफैबाथाय आसुरि सानखाबाय बे। गाइस जों दा बिबार खाखोमा फैदों आरोना। No. Anike. Ari moजां नुवाखै. समान जायाखै. जथेनबाय मोनसेल' गायगोन आरो मोनसे थालिर गैला जाबाय न' सेरसेनियाबो गासिबो बानायनानै लाखाजोब्बाय अख्राङा थसेल' थालिरा हा ए गैयाबा जानांगौलाय नों बिदिनो हमबाय थादो हाखर गायनो नांला ना थालिर गैया So guys, आं दा रंग'लि आखिबाय हेपि दिवाली लिरबाय। So guys, दा फाइनालि थालिरखौ गायखांबाय। नै माइनावहाबो गायबाय। दा बानायखांजोब्बाय। गाइस नै मोनाबाय आरो नै माबायदि जादों बिराद मोजां जाखादों नायनो हागोन र' नोंथांमोननो देखायनि आं नै बोरै नुजोबो नै फाखाखौ नै गोजौआवहाय नै ऊपर में नै लोगोफोर लामायाव थांसै लोगोफोर नै देन्जारसो नुबाय लाइट खोमोरनानै लोगोफोर जि बरिया मोजां नुखाथारबाय नै जा स्काई शट नै
जों दा थांबाय थानोसै लामायावहाय लामायाव थांसै नै खोमसि खोमसिथार खोमसि थ' गाइस नै न'आवनो एसे हेपि दिवालि मानिबायलै प्रत्येक बोसोर एसे मानिनाय जायो नालाय गामिनि बयबो फालिनायजों लोगोसे जोंहाबो न'आवनो एसे हेपि दिवालि मानिनाय जाबाय गाइस नायदो नायदो न'आवनो एसे सिम्पलिनो फालिबाय आरो हेपि दिवालि लोगोफोर बयखौबो हेपि दिवालिनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय हेपि दिवालियाव बायदिसिना जाथाय जायोलै नोंथांमोन बमा सावनानै सोरबा न'आनो बमाजों खामो सोरबा थालिर बमा सावनानै मेगनाबो खामफालायनाय मोनसे रेकर्ड दङ बिदिनो ओंखायनो मोजाङै मोजां सावनांगौ बमाफोरखौबो आरो गथ'फोरखौथ' मोजाङै साबधान खालामनांगौ नङाब्ला बायदिसिना जाथाय जायो कालि फुजानि समावनो सोरनिबा मोजां न'खरफ्राबो खामनानै थाङो जेरै फुलझारु सावनाय जेनेबा प्रे सावनाय बेजोंबो बायदिसिना जाथाय जायो बेनिखायनो बयबो मोजाङै मोजां सावनांगौ बमाफोरखौ जानला मोनला सावलाबायनायावनो बायदिसिना जायो बेनिखायनो बयखौबो खावलायहरदों दि दिवालि समाव बयबो मोजाङै मोजां थांनो हाथों बमा सावनांगौलै बमा सावनो फैथारो आंबो दाबो गोदो सावोमोन नालाय बेनिखायनो लुबैयो बमा सावनो नै जाहाना दायो बमा गावनोसै कालि फुजाया जागायबाय अर्गा बे लाइना मा जाखो गारि फैदो बै गाथोना फायस'नो गारि फैदो माने फायस'बानो जाबायथ' हेपि दिवालि नों मा बमा गावनायदों औ दे मेगन खाथियाव दोननाय नाङा माबा लांगोनबो नै जोङो देखायलांबाय थानोसै गामिनि गोजा आरो बियो न' खाथिनिखौ बयनिखौबो देखायनानै होदोंसो नोंथांमोननो नै गाइस अख्रां नों बमायालाय बमा सावनो नागिरदों दे बे खाथियाव सावलाय मोनसे बे खाथियाव मोनसे सावलाय खाथियाव दोन आखायाव बेरगोलै खाथियाव दोन नैबे आयंमोननि न' जोंनि गामिनिनो बयहाबो फालिजोबो दे बमा गावनो गिबाय गावा नों बमा गावा जोंबाय बमा गावगोन दा गावखांबाय माने ओइ मा जायामोन अर्गा माखासे थांजोब्बाय बैया माबासो होन खालामनांगोन माखासे र' नोंनिया मा
आंना मोननै दङ नोंनिया दा माखौ मोनसेया निउसनो बै Happy Diwali. Happy Diwali. लोगोफोर Happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. लामायावनो दोन माइनाव लामायावनो दोन बेराखसै माबायदिलै बिलाय गुमियालाय देलाय देलाय मोनसे सावलाय देला उरगा सावला गिदिर गिदिराखो मोनसे सावलाय उरगा देलाय ओमफ्राय जगमुं लगाबो जगमुं लगाबो बे खाथियाव हो आयौ आयौ खामाबो मायाबो नै सफैबाय होनबा बैजों मोजां सोनानै दोन खोमाथार खामारलायदों माथो नुवाखै गैला नै आरायस'ना रानि बियो हा आरायस'बा 240 एसे खामब्रा फिसा खालाम थांनायखौबो जों नुनांगोन दाबो आं माने लानोबो रोंथ्रा Orga mana gaya? Ini? Woi, gue cuma jangan mana sih nabe? Happy Diwali, bikin mana? Guys, दिनैनि आंनि Happy Diwali vlog एसेनोसै गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय